बेबा मा गाब होदों आरो बे फिरफिलाखौ जों दिनैसिम मानिनानै दङ। नेपालाव दं, वेस्ट बेंगलाव दं, अरुणाचलाव दं। बेफोरखौ सिनायथि होनो आं आखायाव लादों। फिन बरायफिननाय थाबाय दिनै फुंनिफ्राय आराम्भ खालामबाय। गुड मर्निं गासिनिसिमबो लोगोफोर। दिनै माने पार्ट 2 जाहैगोन बे भिडिअआ, मानो होनब्ला आं बिनि सिगां मोनसे पार्ट 1 नागारखांबाय। बसुमतारी मेरगा गोरा बाहागि खौसेयै बिदा फंबाय दिनै माने फुंनि हाबाफारियाव लादों, माने फिरफिला बिरहोनाय खौसेयै बिदा फंबाय। बेखौनो आं लोगो नोंथांमोननो माने शेयार खालामनो सानदों। बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ स्किप खालामालासेनो। मा होनो ओरैबायदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो ना मा होनो, भिडिअ बानायनायफ्रा एसे गोरोन्थि जानो हागौ, माने जाहाथे माने आङो इमान एक्सपिरियेन्स गैया बेफोर बागै माने बेफोर ब्लगाव। अब्लाबो माने जास्ट मेम'रि आरो लोगोसे बिदा फंबायनि खौसेथि मेम'रिखौ आं लाखिनो होननानै बेयावनो भिडिअ बानायनो फैनाय जादों आरोना। दा नोंथांमोना स्किप खालामालासेनो फारियै नायलांबाय थादो। जोंनि बाहागि सन्मान खुंनायनि आगोल ओरैनो हाबाफारियाव जेरै दङ, नोंसोरो जाय जेरावखि थाया मानो जोंनि बे फिरफिला दिखांनाय जायगायाव बयबो फैनानै फिरफिलानि सोरगिदिं गसंनानै थाफैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय। मानगोनां अरायजोंनि बाहागि अनसुमैफोर, जोंनि बाहागि सन्मानखौ खुङै खुङै दिनै बे 2023 मायथाइयाव नैबे बरदलाव 70 बोसोरारि जुथुम्मा हिसाबै खुंनाय जादों। मोनसे गोदान नेमखान्थिजों बेफोर हाबाफारिखौ आवगायलांनाय जादों। दा बेनिखायनो बेवहाय माखासे गोदान आयदा सोसननाय जादों। बाथ' रं, गलापि रं आरो गुफुर। दा साननो हागौ जोंनि माखासे बागिफ्रा जायफ्रानाखि बागि सम्मेलननि मिटिं दावथिं थांफेरा बिथांमोना बेबा मा गाब होदों सुथाबलायनाय, बेनि मिनिंफ्राबा मा बेखौ साननो हागौ। दा जोंहा बाहाय मिनिं दंजोबो। जोङो सानसुमैफ्रा साननानै बे फिरफिलाखौ बानायलांदों आरो बे फिरफिलाखौ जों दिनैसिम मानिनानै दङ। बे फिरफिलानि मिनिङा जाहैबाय बाथ'गां, बाथ'गा जाहैबाय खौसेथि, आरो गलापि बेयो जाहैबाय जौगाखांनाय, आरो गुफुरनि ओंथिया जाहैबाय सैथोथि आरो नागारनाय। दोनथ'नाय जाहैबाय। बसुमतारी मेरगा ग्रा बंश सम्मेलननि फुंसन फारि जोबनाय लोगो लोगो
बिदिनो जोबलांगासिनो दङ दा जोंहा बाहाय थामथि हाबाफारियाव दं जोंनि बाहागि बंस सन्मिलनखौ गायसनजेननाय थाम 2023 मायथाइ जोङो बेवहाय माने क'क्राझार गोग्लैया बियो दक्षिण गवालपारा जिल्ला गोग्लैयो बदल होनाय मोनसे गामियाव जोंनि दुलाराय बसुमतारी मेरगा ग्रा बंस सन्मिलननि मोनसे जुथुमा जादों नैबे बड'लेण्ड रिपर्टारफोरखौ आं लोगो मोननानै बिथांमोनहा जोंनि बे जुथुमाखौ फोथांनो नागिरनायलाय बिथांमोननि सायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय सन्मिलननि जेसेबां सुबुंफोर दङ बे सुबुंफ्रा खालि जोंनि बे नर्थ इस्टनि थानाय हादरफ्रावल' दं बे नङा जोंनि भारत हादरनि गुबुन गुबुन देशाव जोंनि बे बंस फोलेरा गोसारनानै दंहैयो जेरै जय बांलायाव दं ढाकायाव दं नेपालाव दं वेस्ट बेंगलाव दं अरुणाचलाव दं बे हिसाबै जों एसेबां फरेनावबो दं लेबियाव दं बे हिसाबै जोंनि बे बाहागि सन्मिलनखौ दिनैनि बे जुथुमानिफ्राय बेखौनो फोसावनो हायोदि बे बसुमतारी मेरगा ग्रा बंस सन्मिलना वर्ल्ड अर्गानाइजेसन खुंनाय जाहैयो आरो बेनि उनाव दङ सहेन गोरा बसुमतारी आदैखौ सिनायथि होखांनाय बेनि उनाव आयंगिरेन गोरा बसुमतारीनि फिसाला सबिक गोरा बसुमतारी मागुरमारिनि बिथांखौ सिनायथि खावलायबाय बेनि उनाव दङ फुलगोरा बसुमतारी बिथांखौबो सिनायथि होनो खावलायबाय दियाबारि आरो क'क्राझार टाउन बेखौ सिनायथि होनो थाखाय आबौ बेबायदियानो मालगाव आरो तितागुरिसो दियाबारिनि तिता बिसोर गसंनानै नसंनानै जागासिनो रायजोफोरखौ सिनायथि होनो आं आखायाव लादों सिगाङावनो जेनेबा आंनि बिदा कमलाकान्त बसुमतारी गेदा गोरा बसुमतारी जोंनि फोलेरा बिनि फोलेरा जादोंमोन गोदो सेन्देला आबौनि नाम बे गोदो नोंसोर मिथिया जों बे बिबौनिखौबो आरो पुरुषनिखौबो एफा एफा गोनांफाजोबनो सानदों आङो लिखेन गोरा बसुमतारी बसन्त बेबो आदा अपेन गोरा बसुमतारी सेन्देला बंस'नि सफैखोमाबाय आंनि आइ लाइस्रि बसुमतारी आइयाबो फैनो हायाखै बेनि उनाव दङ रजनि गोरानि फिसाज्ला नबज्योति गोरा बसुमतारी देरसिन फिसाज्ला बिनिनो बिसि बाजै कल्पना बसुमतारी फैथ'नो हायाखै खामानियाव बेस्थ' दं फिसाज्ला फुल गोरा बसुमतारी बिथाङा सुथि मोनाखै फैनो हायाखै काश्मीराव दङ CRPF मावो बिनिनो बिहि रुपाली बसुमतारी बिथाङाबो बेस्थ' दं फैनो हायाखै दाना आं थुलुंगा गोरा बसुमतारी रजनि गोरानि फिसाज्ला दुइसिन बेनि उनाव आंनि बिहि जुमुना बसुमतारी फैनो हायाखै बेयावबो उसुबिदा दं बेनि उनाव दङ बिजय गोरा बसुमतारी बाजै बेनि उनाव दङ अनसुला बेनिनो फिसाज्ला बिथाङा फैनो हायाखै बेनि उनाव लेट भबेन्द्र गोरा बसुमतारीनि फिसाज्ला अनिरुद्ध बसुमतारी
दा बे आदै अनिरुद्धनिनो बिसि मादै सुसिला बसुमतारी लोगोफोर दिनै भिडिअखौ नायनानै माबादि नांखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो आरो दिनै दा माने प्रग्राम सोलिगासिनो दं दाबो जोबाखै बाय बाहागिनि होननो थाङोब्ला माने बिराद मोजां बादि माने खुंलायनाय थालायनांगौ बयनाबो दङ जोंनि बर' हारियाव बाहागि बाहागि भाग भाग बाहागि बाहागि ओमफ्राय बाहागि होनोब्ला दा बुहुद दाब दाब जायगायाव थाहैनो दं आरो ना कार्बि आलं नागालेण्ड ओमफ्राय आरो अरुणाचल बर्डार माने दंहैयो ओमफ्राय आरो धेमाजि ओमफ्राय आरो दंबावो आरो दाब दाब बिराद गोजान गोजान दंहैयो आरो ना ओमफ्राय जेनेबा प्रग्राम लानानै गवालपारा डिस्ट्रिक्ट लखिमपुर आनसलिकनि बडल गामिनि जे माने बाय बाहागि नामा मामोनलाय नामा मा होनो मेरगा गोरा बसुमतारीनि जा बाय बाहागि बिसिनि दा प्रग्रामाव फाथिगासिनो दं जेरेखम जोंनाबो जायो बिदिनो जोंनिबो जे माने बाय बाहागि खुंलायो थाङो होनब्ला जोंना कार्बि आलं सनितपुर आरो बिष्णु तिष्णु माने फुरा गोसारना जोबदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझाराथ' जोंनि गवालपारा खाथियानो जायो अब्लाबो बे सनितपुर ओमफ्राय आरो कार्बि आलं होनोब्ला बिराद गोजानानो जायो आरो ना माने बेफोराव थाहैनानै सिनायलायनो हाया मानो हाया बेफोरनि जाहोननि थाखायनो दा जों मिटिं खुंनायनि हाबाफारिखौ लानाय जायो आरो ना बिदिनो दा नै मेरगा गोरा बसुमतारीनि जे बाय बाहागि दा नै जानानै दं नोंथांमोना नुबाय मियानिफ्रायबो नुबोबाय दा आं मोनसे भिडिअ अलरेडि नागारबाय माने बेखौ नुखाजोबनां जानो हागौ बे हरनि भिडिअ जादों आरो बे साननि भिडिअ जाहैदों आरो ना बिदिनो दाब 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 जायगायाव सहैनाय दङ आरो ना जोंनि बर'निफ्राय बयहाबो बाहागि दङ गैया नङा दङ आरो ना मिथिलायासो जों उन्दै उन्दै माने जे देरफुनानै फैनाय मानसिफ्रा बा बोराय बोरायफ्राथ' मिथियो खुंनो सानो नाथाय जोंनि बर' दा माने जेरखम बयहाबो दंखाथारो मिथिखायो जानो हागौ एसे एनै खोनायो जानो हागौ खिन्थु बांसिना जे जोंनि जे सेंग्रा गथ'फ्रा बादे बाय बाहागिनि मिथिंफोराव बारा थांफेरनाय जाया आरो ना ओंखायनो मिथिलायनाय जाया आरो दा बेफोर प्रग्रामखौ लानाया बिराद मोजां आंनि थाखायब्ला मानो होनब्ला बिराद गोजान गोजाननिफ्राय फैनाय आरो थांनाय दा दंहैयो बेबायदि आरो ना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबादि नांखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो दाबाव बर'आ माबादि थानांगौ बाय बाहागिजों मिलायनानै निस्सय कमेन्ट खालामगोन होननानै नोंथांमोनखौ आसा खालामबाय आरो ना दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर आरो भिडिअखौ बादैनो बयनोबो शेयार खालामना होदो ना मा होनो शेयार खालामब्लासो जाहाथे मिथिनो हागोन जे जोंनि बर'थ' खौसेथिया बोरै जायो बाय बाहागिजों माबादि थालायो माबादि गोजानाव माबादि गोसारनानै दंहैयो बेखौ आरो ना निस्सय नोंसोरनि शेयार खालामनायावनो सासे सुबुङाबो नुनो हागौ आरो ना बिथांनि सापर्टआवनो बेनिखायनो आं सापर्ट माने खालामजानो लुबैयो शेयार खालामजानो लुबैयो आरो गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो ना मा होनो बिदिबा बाय बाय दोनथ'